थांसै। हाय गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ प्रकाश नार्जारी यूट्यूब चैनल में आप लोगों को स्वागत करता हूँ। आज जाएंगे बासुगाव थांगोन जोङो। सिगांग्रो लेट्स स्टार्ट गाइस। क्या हो रहा है ये? ओके करते हैं। आंटी को देखने के लिए जा रहा है, लेकिन वहाँ पे आंटी को कुछ देखे भी आएगी। हम फाइनली पहुंच गया है खरीगांव, मीन्स जहाँ पे हमारी ग्रेट भीड़, जो उसको बोलते हैं देमालू, ओके, जलाउ देमालू, इसका स्टेट्यू बना के रखा हुआ है। अभी बनाया स्टेट्यू बना देने जलाउ देमालू दे बोरला चिर होलायनानै बे लामाया जलाउ देमालूनि रोड आरोना। नीचे माबा मोनसे बानायगासिनो दंलै, हा खोगासिनो दं, माने बिथिं घर बनेगा शायद। तो ये खरीगांव थोड़ा बड़ा होगा शायद, मेरे को लगता है ऐसा, क्योंकि हाईवे भी है ना, ये चीज़ कोई भी नहीं है तो बस करते से ये भी होगा शायद बड़ा मोड़। सो अब हम लोग इंटरनेशनल वे में हैं। खरीगांव पार हो गया, अभी हम लोग पहुंचने वाले कासीकोट्रा। तो सामथाइबारी पार होने के बाद कासीकोट्रा पहुंचेंगे। सामथाइबारी बारगोन जों बिनि उनावसो जों कासीकोट्रा सहैगोन। सो गाइस, कासीकोट्रा पहुंच गया है, देखो कासीकोट्रा। दाइए कासीकोट्रा सहैबाय। हम उधर से लेफ्ट लेंगे अभी। सो गाइस, हम लोग फाइनली पहुंच गया, जों सफैबायानो। बारिश हो रहा है थोड़ा थोड़ा, देखो रास्ते पे। अभी मेरे पास फोन भी बज गया। माबाखौ लांनो नामा? आलुखौ लांसै नामा? मादैनि जायगासिम सहैबाय, खिन्थु मादैया जायगायाव गैया, बेनिखायनो फुसुखा जानानै मादैखौ नागिरनोसै आरोना आङो। माने मा खालामदों? लकेसन दाख्लै नों मोनबाय माइरंखौ? बैयाव दोनलांदोंमोन आं। मोनदों? आं दोनलांनायखौ मोनबाय दा? हा? मोनाखै? बैयाव दोनलांनाया गेटआव। औ मोनदों? मोनदों दा? औ, ओंख्रिबो मैगंबो होदोंमोन आङो। माइरं दङ? माइरं दंना गैया? हा? गैया? लादोलाय माइरं। मा लाखो? हा? ए, नोंसो बायदों? ए, खानाया सिनजाबाय माथो। नोंनो नांगौ दा? हा? आंनाव दंखायोलै। नोंसो नायनो फैदोंमोनबा आङो। दैयाव होनानै संना जायो बेखौ जाना। तेल दिउ। आपेल ভালে নাই দেখোন। কোন এইটো? কেৱা? দে। হেইটো দিয়ক। হেইটো। হেইটো ল ৰেডটো। ৰেড দিটো। আইটো। आपेल लाबाय नै बेनो मादैनो। अ, थाव गुबै। दंमोन जानो नाव थाव गुबै। Oh, बेखौ ला आपेलखौ। फै।
दोनसै नोंनाव साबोन गैखायामोन सोर खानायखौ सिदा होदों नोंनिखौ हा आफे आफेला हा नाफेदा सोर नाफेदा सोरना होगोन फैसा होदों ना ओरैनो सिनना होदों 300 थाखा 300 थाखा लादों लाद्रा जानानै फाननाय सिनजाबाय नै दाख्लैसो सिनजाहैबाय नोङो बे दाख्लै आंखौ सिननाया गोलाव जाबायमोन बेखौ सिनजाहैबावबाय बा इन्दिरा गान्धी नुदों नोंखौ इन्दिरा गान्धी बायदि नै दाख्लैसो सिनजाहैबाय नों ब्रास सुगोना होआखै हा ब्रास बे नोंनिनो ब्रा नोंनिनो खाना जादों नों जा नोंनो होबोनायालाय आरो बोरै बाक्साफ्रालाय माबाफ्रा बोरो नोंनि माबाफ्रा बिसिनाफ्रा बावनो नुयो ओमफ्राय बेदालाय बेदा ओमफ्राय बेदा बोरो नोंनो बेद बायना होनाया उन्दुग्राया जानो बैयाव दोनहैनानै लाबोदों बैयाव दोनहैनानै लाबोनो रोङाखै होमबा नायनांसिगोन मा मा दंलै थफ्लाया नोंनालाय मादैनि थफ्लाया नायदो मानो बुथुमदों बे सादा माबाखौ मानो बुथुमदों हा जानो बे सादा पेकेटखौ सोब बेखौनो मानो जानांगौ मानो जायो जायो नामा बेमार जागोन नोङो ए बे सादा पेकेटजों माने माबा जायोदां निसाजों माबा जायोदां सादाफोर बायनो हाला नालाय रावबो लाङाखैना फैसा रावबो लाङाखै दा आरो माबा नांगौ जेबो नांथ'ला एफा बुरजा जायो नामा फैसाखौ खुस्रा मोनफिनगोन मिथिखायो दा 10 थाखा गांबेसे थागोन बेयाव 100 गांनि दा ओमफ्राय 10 थाखा गांबेसे 20 खान हा हिसाब खालामनानै बाय दे दै नों जुदि 10 थाखानि माल बायदोंबाथाय 190 मोनफिनगोन नों जादो नोंनोनो जानो नांगौ मैगं बायनानै जा दे सारायफ्रालाय बहा दं नालाय थांसै होमबा जोङो दे थांसै दे थादो बाय बाय मोजां था स' रायजो राजाफोर जों मादैखौथ' मदद खालामबाय नङा होमबा ओमफ्राय बिनि गेजेराव बिनि थाग्रा खुलियाथ' बैयाव सोलायबाय बेयावसोमोन ओमफ्राय बिनि गेजेराव बे माल माथा बेयाव संग्रा खावग्रा बिनिया दै बिनि अरदाबा नैबे अरदाबा बेना बेयावनो सङो खावो बाल्थिङा इनि बेना सारायखौ बावबो दोनदों बेबा दैनि ओंख्रिफ्रा नायलाय गाज्रि संग्राफ्रा गाज्रि जाबायदां थ' दासिमबो बिनि न'खरनि मानसिफोरा आरो लोगोसे सोरबाफोर मदद खालामनो गोसो दंब्ला बेखौ खालामहरनो हागोन मदद खालामनो हागोन आरो लोगोसे बयबो जों खौसेथि जाना मदद खालामलायनांगौ आरो ना रायजो राजाफोर माने जों बिनि थाखायनो अल्ड एज हम बायदिसिना बानायनो सानदोंमोन आङो सरकारनियावबो मोनसे माने मा होनोमोनलाय बेखौ प्रजेक्ट बेखौ आङो माबा खालामदोंमोन साबमिट खालामदोंमोन प्रप'जल
प्रपोजल साबमिट खालामदोंमोन ओमफ्राय बिनि गेजेराव बेखौबो लाबायमोन बाट खामानिया माब्ला जागोन आं बेखौथ' मिथिया नांगौ जोंनो अल्ड एज हम मिथिबायना आरो बिनि अरफन्सफोरनि आरो अल्ड एज हमनि थाखाय जोंथ' बे भिडिअखौ गोबां आपल'ड खालामना होबाय बे मादैनिखौ नङा होमबा ओमफ्राय दासिमबो जोंनियाव बेफोरबायदि गैया जायनि थाखाय जोङो अल्ड एज हमा बिराद गोनांथिथार रायजो राजाफोर स' आसा खालामो सरकारा थाबैनो जोंनि प्रपोजल खालामनायखौ माने एक्सेप्ट खालामनानै थाबैनो खामानि जायो बेखौ जों मिजिंथियो जों अल्ड एज हम बानायनो बिराद नाजाथारदों आरो ना बेबायदि मादै बायदि गोबां सुबुंफोर दङ दिनै मादैया बेयाव दङ दिनै दासिमबो रावबो थिखांनानै बेखौ लाङाखै अल्ड एज हमनि मानसिफ्राबो आं कल खालामदोंमोनबो गुवाहाटियाव मोनसे दंना अल्ड एज हम होनना बुंनाय स' बेयाव कल खालामदोंमोन आं फट'बो हरदोंमोन खिन्थु बिथांमोना रेसपन्स गैया आरो ना बिथांमोना रेसपन्स गैया स' थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय मोजां मोनोबा भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा लाइक खालामबानो जाबाय स' दायो थांसै मेरा शादी किधर गया तो हम लोग हमारा जो काम था आंटी को देखने के लिए आया था तो आंटी को देखा और सामान थोड़ा बहुत खरीद के दे दिया और थोड़ा सा पैसा दे दिया हमने और उसके साथ ही आप लोगों को बाय बाय बोलना चाहता हूँ जितना हो सके आप लोग इस वीडियो को शेयर करें ताकि इस आंटी को हेल्प मिल सके थैंक यू सो मच तो गाइस आज का जो काम है हम जो काम करने के लिए आया था वो तो हो गया भाई थैंक यू सो मच एंडिंग तक देखने के लिए और मैं ये बता दूँ आंटी को मैं काफ़ी दिनों से जानता हूँ ओके ये आंटी को हेल्प करने के लिए कोई नहीं आता है और साइड में जो मतलब जो जहाँ पे आंटी रहता है उसके सामने जो आजू बाजू में रहता है वो लोग काफ़ी थोड़ा सा हेल्प करता है उन लोगों को भी थैंक यू बोलता हूँ और हमने काफ़ी सारा वीडियो बनाया इसके उसके साथ और थोड़ा बहुत लोग ने हेल्प किया था मैं प्रपोजल दिया था जो ओल्ड एज होम है ना तो हमारी BTR में नहीं है तो इसलिए मैं बनाना चाहता हूँ तो मैंने प्रपोजल दिया था हमारे गवर्नमेंट को प्रमोद ब्रो सर को लेकिन अभी तक नहीं हुआ है वो चीज़ होगा जैसे लगता है लेकिन पता नहीं अभी क्या होगा या नहीं होगा लेकिन उस टाइम पे तो होगा जैसे बोला था तो और गैस एक बात बोलूँ तो हमारी ये जो ओल्ड एज होम जो है वो बहुत ज़रूरी है हमारी जगह में इसका मतलब ये नहीं कि सिर्फ आंटी है ये इस आंटी के वजह से मतलब इस आंटी के लिए ज़रूरी है और किसी के लिए नहीं ये नहीं ये मत जाओ इसको बोलने के लिए मत जाओ मतलब जो लोग ऐसा होता है ना जो सर्विस करता है और उसके बाद बच्चे नहीं होता है और उसकी हस्बैंड या फिर कोई मतलब बुरी या फिर बुरी माँ या फिर बुरी या फिर बुरा जो है उसमें घर में तो पहले तो ऐसा नहीं है कि एक साथ मर जाएगा तो कोई ऐसा होता है कि मैंने उस दिन मिला था कोकराझार में एक आंटी को तो उसके बाद भी बच्चे नहीं है तो वो सर्विस करता था उस टाइम पे अभी तो रिटायर हो गया है और उसके पति मर गया है अब देखो उसके पास बच्चे नहीं है अभी उसके पास बच्चा भी नहीं और पति भी नहीं है तो किसके साथ रहेगा तो उन लोगों को हम ओल्ड एज होम में रख सकते हैं हमारा टारगेट वही था अभी जो प्रपोजल में लिखा था तो देखते हैं कैसा होगा गाइस हम माने जों गावजों गाव खौसेथि जालायनानै बे खामानिखौ मावनांगोन we have to do this for all people who have no family so जायनियावहाय फेमिलि गैया बिथांमोनखौ जों मदद खालामनो थाखाय बेखौ खालामनांगोन आरोना so old age home is very important for our BTR so that's why we must be united and to do this project because we can help too much people आं बेखौनो नाजागासिनो दं आरोना ओमफ्राय नायनि माब्ला जायो नङा होमबा आं गारिखौ सालायनोसै दुखु नांले राननो जे हायो एसे मदद खालामबाय मिथिबायना आंबोथ' एसेबां बिदि हाया नालाय होमबाबो मदद खालामबाय नङा होमबा बेबाबोथ' थाइसेबाबो मा होनोमोनलाय दरसेबाबो सामब्राम दरनैबाबो सामब्राम होदो नामा बेबायदि आरोना स' थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय एनि मादैया माबा बास फैगासिनो नालाय Maday! Oh Maday! Thằng Sine! Đây! Sine ơi! Sine được! Thằng ơi!